हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बर' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन आरो जों बे मिउजिक भिडिअआव सोर सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय नोंनि सेर ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअ नोंनि सेराव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि फुजा मोसाहारि बिथांजों लोगोसे बुकुल नार्जारी बिथांखौ ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टरा जाहैबाय भास्कर जयति डली बिथां ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय स' लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाहैखादो जाहाथे बिथांमोना भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुयो लोगोफोर नोंनि सेर आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि जा आं एसे डिटेल्स कालेक्ट खालामनानै मोनदोंमोन नोंथांमोनजों आं बेखौ शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों ओमफ्राय लोगोफोर नोंनि सेर आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर नोंनि सेर आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' अलरेडि जागासिनो दङआनो स' आसा खालामो सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेला नोंनि सेर आपकामिं बड' मिउजिक भिडिअखौ थाबैनो आपल'ड खालामगोन स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं